आंहाबो गंसे गोजोन नखर दङमोन, जेराव बिमा बिफा बिदा बिबाजै आंनि बिसि फिसा जयै अनलायना संसार जायोमोन। जमोन बैसोनि मिनिनाया बिखायाव जिलिद गावबाय। गावदां अखाफोर बायदि नोंनि महरा। बेसोर जोंनि सायाव बेसेदि गोथौ फोथायनायजों गावसिनि फिसाजोखौ जोंनो बिलाइ हरदों। बे फोथायथिखौ जों जुदि फोथायखेबस' खालामोब्ला बिसोर बिसिबां दुखु मोनगोन। मनालिसा, बुं, नों नागारगोन ना बे लामाखौ? दिदोमनि अनगा थैलांगोन अनजु। नों जुदि बिदि खालामारोब्ला आं बे नखराव थानाय नङा। नाथाय पापा, नों थैब्ला आं सोरजों थागोन? नों माब्लाबाबो दाथै दे। रैसुमै, आं नोंखौनो जुलि खालामगोन। बेनिखायनो बे थानसालिनि गसाइखौ साखि दोनना जुलि लानो सानबाय आं नोंखौ। हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ आं नोंथांमोननो बे भिडिअखौ सिगाङावनो दिन्थिखादों। लोगोफोर, नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बिदिब्ला फैदो लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होनोसै। आरो नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों गोदान रादाय। लोगोफोर, नोंथांमोना नायखाबाय जानो हागौ। लोगोफोर, नोंथांमोना जुदि सोरनोबाफोर नैबे भिडिअखौ नोंसोरनि एबा गावसोरनि जायगा एबा ओनसोलाव दिन्थिनो थाखाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। नोंथांमोना स्क्रिनाव नुनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना दिन्थिनो हागोन। लोगोफोर, नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों एतेजि, अनसुमै, जेनेफिर, थाख्लाय, राबेल, सपन, दिपेन, नगेश्वर, सम्बारु, गोबां दं। लोगोफोर, नैबे भिडिअनि स्ट'रियानो जादों एतेजि दैमारि, स्क्रिप्टआनो जादों के.एस. महिलारिस आरो सपनकार ब्रह्म आरो डाइरेक्टरानो जादों सपन कुमार ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना जुदि नैबे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना नोंथांनि जायगाफोराव दिन्थिनो थाखाय दानिफ्रायनो बुकिं खालामनो हासिगोन। नैबे स्क्रिनाव नुनाय नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै बुकिं खालामनानै लादो। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन, नोंथांमोना नायनानैनो मिथिखाबाय जानो हागौ। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ जोबजासिम नायलाङा, बेनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो नोंथांमोना मिथिगोन गोदान गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होयो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन।